दायो सौफैबाय जों स्टेडियामनि ग्राउन्ड सिङावहाय प्रेक्टिस जागासिनो। एसे लेट जाबाय दसे नायनोसै होमबाबो प्रेक्टिसखौ माबायदि जाबाय थादों नायनानै जोंबो प्रेक्टिस खालामगोन आरोना बैथिं थांनांगौ जोङो बेक साइडआवनो दंखायो बेनिफ्रायनो जोंना जाथ'बाय।
फाइनेलि दायो जोब्बाय आरो प्रेक्टिसा जों डिनार खालामनानै थांनो ओंखारबाय ब्लगखौबो बेखिनियाव फोजोबबाय र' बे उखुन्दै नुनाया माने स्टेडियाम खाथि खालानि गासिबो थाम्फैखौ होनो थाखाय उखुन्दैखौ हगारगासिनो आरो उखुन्दै फुरा मेसिनजों हगारगासिनो ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबबाय गुड बाय।